मानो होनोब्ला बियो पाकिस्ताननि अनगायै नेपाल आरो चीननि एजेन्सिखौबो लोगो हमदों। खुलुमबाय रायजोफोर, आङो दिनै जाय टपिकखौ लानानै फैदों, माने आंनो भिडिअ बानायै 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 आसरित नांलांबाय। माने जाय बुस्थुआ जाथावना नङा बेनो जानानै फैदों आरोखि। बोरैबा साननानै नायोब्ला हिनजाव माहारिखौ एसे गिथावना मोनसे महर होनाय बायदिबो नुनो मोन्दों। नोंथांमोना नेगेटिभ साननो नाङा दे, आं गासैबो आइजोफोरखौ होननानै बुङाखै। दिनै सासे आइजोआ जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टारखौनो सिथारनायनि पलिसि खालामदोंमोन। दा नैबेखौहाय माब्रै मिथिनो मोनखो आरो माब्रै हमनो मोनखो, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना स्पस्त' जानो थांगासिनो दङ। बाखि गारबोनाय समफोरनिफ्राय नोंथांमोना निउसाव नुबाय थादों जानो हागौ, नाथाय काहानिया मा बेखौ नोंथांमोना ए टु जेड निउसावहाय मिथिनो मोना। जिखुनु जा उमुखखौ उमुखिखौ हमबाय आरो बिदि बिदि केसनि थाखाय बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय, नैबेखौल' मोनथिगोन। नाथाय बियो बेसेबां गोलाव, बेसेबां गोबाव समनिफ्राय माने बे खामानियाव इनभल्भ जानानै दङमोन, बे भिडिअनि गेजेरजों स्पस्त' जानो थांगासिनो दङ। रायजोफोर, आङो मोनसे बाथ्राखौबो नोंथांमोननो क्लियार खालामहरनो सानदों। दाख्लै सानथामसो सिगाङाव आङो मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा थानानि सिङाव थानाय रानिपुर एरियायाव सासे आइजोआ न'खर गारनानै खारलांदोंमोन। दा बेखौहाय सामजंखरावहाय हमहैनो मोनबाय आरो जाय बेक्तिफोरा हमनानै हरबाय बा दुलाराय बर' फरायसा आफाद स्पेसियेलि बिथांमोननि सापर्टजोंहाय बेखौ हमनो मोननाय जादों। दा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरो आंनि चेनेलनि गेजेरजों, आरो लोगोसे साफ्रोमबो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ शेयार खालामना होनायनि थाखाय आङो बै न'खरनि जानानै आरो आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय। दानिया फैदो मेन टपिकआव। देशनि बयनिख्रुइबो देरसिन पलिसिया मोखाङाव नुजाथिबाय। प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बुथारनायनि प्लेनिं सोलिदोंमोन। नायबिजिरनायाव नामखौ मोननो हादों इन्डियानि इउटुबार ज्यति मल्हत्रानि। काश्मीरनिफ्राय लानानै राजस्थानसिम जर'खा मिथिनायखौ सिगांनो बाहेराव हरखांखाबायमोन आरो दा प्लान दंबावोमोन मदिनि बबेबा जायगायाव जात्रा खालामनायखौ निशान खालामनाय। गोनांथार बाथ्राया बे जे बियो बानारससिम थांनानै सहैखाबायमोन, पिएमनि कनस्टिटेन्सियाव गिदिंगासिनोमोन। दा सोंथि सिखारो, बियो बेयाव थांनानै मा नायबिजिरहैदोंमोन? सोरनि बुंनायाव बियो सहैदोंमोन बानारसआव? आरो मा बिनि हान्थिनाया ट्रेभेल ब्लगावनो जोबथाहैदोंमोन ना गेदेर मिशन दङमोन बिनि आन्दोआव? एनआइए, आरडाब्लिउ, सिबिआइ आरो मिलिटारि इन्टेलिजेन्सफ्रा फुरा बिनि सायाव एक्टिभ जाबाय आरो दा जाखिनि प्रुफफ्रा सिगाङाव फैदों, बेयावनो क्लियार इसारा होदों बे मामलाया देशद्रहिनि थाखायल' नङा, बियो सिदा देशनि प्रधान मन्त्रिखौ गाग्लोबनायनि पलिसिमोन। लोगोफोर, जेब्ला सुथुरफ्रा जोंनि भारतनि फारसे मेगन बेखेवनानै नायहरोब्ला थ' बेखौ फिन्नाय होनो थाखाय जोंनि जवानफ्रा गसंथेयो। जुदि बे सुथुरानो जोंनि सिमाखौ बारबोनानै जोंनि देशनि सिङाव सासे इउटुबारनि केमेरायाव सिथाबनानै फैयोब्ला आरो देशनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिखौ निशाना खालामनायनि पलिसि लायोब्ला थ' बे समाव खालि बर्डारावल' नङा, बरंस' देशनि खना खनला आलाराम गाबजोबो, गासैबो रैखाथि एजेन्सिफ्रा एलार्टआव फैयो आरो बेबायदिनो जादोंबो। ज्यति मल्हत्रानि केसाव मोनसे ट्रेभेल ब्लगार, ससियेल मिडिया influencer, जायनि भिडिअखौ लाख लाख मानसिफ्रा नायो, जायनि मिनिनायाव मानसिफ्रा कमेन्ट खालामोमोन, नाथाय सोर मिथिगौमोन बिनि एसेबां मिनिस्लु समायना महरा सानसेनि समावहाय पाकिस्ताननि आइएसआइनि महरा जाहैगोन होनना। आरो बियो प्लान बानायदोंमोन इन्डियानि प्रधान मन्त्रिखौ फोजोबनायनि। हारियाना पुलिसा जेब्ला बे सिख्लाखौ एरेस्ट खालामो, सुरुआव सानदोंमोन बियो मामुलि केससो होननानै, नाथाय जेब्ला लासै लासै सोंनाय फिन्नाय खालामलाङो, बे समाव ओरैबायदि सैथोआ मोखाङाव फैबाय थ' निजे इनभेस्टिगेसन अफिसारानो सिरि थानांबाय। मानोना ज्यति मल्हत्राया भिडिअ'ल' बानायामोन, बियो भारतनि बेबायदि एलेखायाव थांनानै शुट खालामहैयो, सिदा मिलिटारिजों मिलायनाय। बियो काश्मीरनि बर्डार एरियानि क्लिप्स बानायनानै काश्मीरनि बैफोर एलाकानि भिडिअ होदों जेराव पाब्लिकफोर थांनायनि पारमिसनानो गैया। आरो बेल' नङा, बिनि पाकिस्तानाव थांनाया, पाकिस्ताननि पुलिसखौ लोगो हमहैनाय आरो होजोंनि डे पार्टियाव एटेन्ड जानाय, बेफोर गासिबो जाबोबाय थादोंमोन। आरो दा एनआइए नि रिपर्टआ बुंदों जे नरेन्द्र मदिनि मोनसे जात्रानि सिगां ज्यति मल्हत्राया बे दावबायनायनि खौरांखौ हरखांखाबायमोन आरो बिनि थांखिया शुटिंल' नङामोन, बरंस' बेफोर गासै बाथ्राखौ आइएसआइ निसिम दैथायहरनायनि, जेन' भारतनि बयनिख्रुइ देरसिन रैखाथि होनानै दोनजानाय सुबुंखौ टारगेट खालामनो हायो। जास्ट एजेन्सिया जे ज्यतिनि मबाइलनिफ्राय एसएमएस मोनदों, बे गासैबो केसफोरखौ खाथ्रा फारसे लांबावदों। मोनसे ब्लास्टिं खालामनायनि नामाव रायज्लायदोंमोन आरो बे ब्लास्टिंनि लिंक ओंखारदों लाहरनि बे सासे हेन्डलारनि एसएमएसआव। बेलासि बेलासि दिल्लीखौ भिजिट खालामनायनि आदेशमोन। बेयावहाय हाबजेननायनि आरो ओंखारलांनायनि जेरै बाथ्रा रायज्लायदों। फोरमायदोंमोन। जेरै नर्मेल ट्रेभेल ब्लगारनि बाथ्राया बेबादि जाथावना नङा, बियो प्रफेसनेल स्मागलारनि बाथ्रासो। आरो बेनिफ्रायनो बे केसावहाय गिथावनासिन नुजाथिहोदों। मा ज्योतिनो नरेन्द्र मदिनि बबेबा जायगायाव दावबायनायखौ नोजोर लाखिनो होदोंमोन? लोगोफोर, ज्योतिया पाकिस्तानाव बेरायनायनि नामावसो एन्ट्रि लादोंमोन, नाथाय बिनि असलि एक्टिभिटिसोमोन रावालपिन्दि आरो लाहरनि मिलिटारि सार्केलनि मानसिफोरजों लोगो हमनाय। पाकिस्ताननि पुलिसफ्रा बेखौ भिआइपि ट्रिटमेन्ट होबाय, बेखौ सेलिब्रिटिनि नामाव इन्टारनेटआव पस्ट होबाय, जायआ उनाव नायबिजिरनायाव साखि जाबाय। दा नोंनो सानदो, इन्डियाननि सासे इउटुबारा पाकिस्ताननि एसेबां सिङाव थांना बिसिनि एजेन्सिजों बेरायफायो आरो फैफिननायनि उनाव बयनिख्रुइ देरसिन सिल होनानै दोननाय बर्डार एरियायाव बेरायो, बेबो रावजोंबो सोङा रायज्लाया जासे, आरो बैफोर जायगाखौ भिडिअ बानायनानै ससियेल मिडियाआव आपल'ड होयो, जायनि थाखाय लकेसन अन य आरो क्लिप्सनि गेजेरजों गासैखौबो नुजोबनो हायो। बेफोरो सेनानि थाखाय रिस्क जानो हागौ। बेफोर भिडिअफोरखौ नुनानैनो जास्ट एजेन्सिया ज्योतिखौ सन्देह खालामदोंमोन आरो सन्देहनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे बिनि ट्रेभेल भिडिअफोरखौ नुबाय। थ' मोनसे भिडिअ मोननो हाबाय, बियो फंसे बाथ्राखौनो बार बार बाहायबाय थादों, बोरमा। जेब्ला नायबिजिरो अब्ला मिथिबाय क'डनि रावसो, आइएसआइजों सावरायनायाव बाहायनाय जादोंमोन आरो बोरमानि ओंथियानो जाहैबाय इम्परटेन्ट जायगानि भिडिअ फुटेज, जायखौ सुथुरफोरनि एजेन्सिनो हरथारनांगौ। आरो र'आ जेब्ला बिनि पेमेन्टखौ ट्रेक खालामो, थ' मिथिनो मोनबाय लोगो हमनायनि गेजेरजों बियो पाकिस्ताननिफ्राय फान्ड मोनदों। बिनि फैसाया बिनि डिजिटेल एकाउन्टाव नङा, बरंस लकेल एजेन्टनि गेजेरजों केससो होयोमोन आरो बे केसजों लेनदेन दंफायोमोन मोनसे नाम रैखाथि एजेन्सिया सिगांनिफ्रायनो ट्रेक खालामबाय थादोंमोन। तानिस नामनि बे बेक्तिया दिल्ली एनसिआराव जिरायनानै आइएसआइनि खामानि मावो आरो बेनो ज्योतिखौ ट्रेन खालामदों। पाकिस्तानाव एजेन्टजों लोगो हमहोबाय आरो थिनहरफिनबाय। ज्योति मल्हत्राया आइएसआइ धनिशखौ जेड रान्धावा नामाव सेभ खालामनानै लादोंमोन। बियो पान्जाबिनि गनायजाथाव नाम। नाथाय जेब्ला एनआइएआ बिनि एकाउन्टजों सोमोन्दो थानाय एक्टिभिटिखौ नायबिजिरो, थ' मिथिनो मोनबाय जे बे नामनि उनाव थाखुमानानै दं बिराद गिदिर मोनसे पलिसि। बियो इन्सटाग्राम, टेलिग्राम आरो टर नेटवर्कनि गेजेरजों डेटा हरदों आरो बियो भारतनि सैनिक मुभमेन्टनिफ्राय लानानै लकेसन मेपसिम मिथिनानै दंफायोमोन। बयनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाहैबाय, जेब्ला बे केसखौ नरेन्द्र मदिजों रुजुयो, बिनि वारानासि बै र'डजों थांनाया बै जायगाखौ प्रधान मन्त्रियाबो भिजिट खालामदोंमोन। दा नायबिजिरग्रा एजेन्सिनियाव सन्देह दं जे बियो खालि र'ड सार्भेल' नङा, बरंस मोनसे मिशनसोमोन। लोगोफोर, एसे साननानै नाय, जुदि सोरबा इउटुबारखौ प्रधान मन्त्रिनि कनस्टिटेन्सि वारानासियावहाय गिदिंनाय नुयोब्ला, मन्दिरनि बाहेरानि जांख्लायावहाय केमेरा सेट खालामना भिडिअ बानायनाय नुयोब्ला, आरो लोगोसे बियो बेबायदि लामायावबो थाङो जेराव मदिया गावनो रेलिनि उद्घाटन खालामदों, यानि माखासे दानफोर सिगां भिभिआइपि मुभमेन्ट जादोंमोन, मा अब्ला बेखौ गोरलैयैनो मानिनानै लाजागोन? बिनि उनाव बिराद गोथौ प्लेनिं दङ। दा ज्योति मल्हत्रानि हेंथायै देशद्र'हि आरो पलिसि मेकारनि केस गोग्लैखाबाय। थ' बिनि बानारस हान्थिनायखौ लानानै सोंथिया आरो गिथावना जाबावबाय, मानो होनोब्ला बियो बे दावबायारियानोमोन जेराव बिनि मिशना गुबुन मोनसेयाव सहैबावबायमोन। सुथुरफोरनि बायदिब्ला ज्योति मल्हत्राया मन्दिरनि एरियाखौल' शुटिं खालामाखै, बरंस बियो लकेल एरिया आरो महलफोरखौबो शुटिं खालामदों, जेराव प्रधान मन्त्रिया थांखांखाबायमोन बा थांनो गोनां दंबावोमोन। सिसिटिभि फुटेजनि गेजेरजों बे बाथ्राफोरा मोखाङाव फैदों। बियो सानथामनि गेजेराव 7 घन्टा बे ओनसोलनि जायगाफोराव नायगिदिंबाय थादों, जेराव बोसोरसे सिगाङाव मदिनि र'ड श' ओंखारदोंमोन। बिनि भिडिअ'आव क्लियार नुनो मोनो जे मन्दिराव थांनायनि नामावनो बै जायगाखौ फुरा केपसार खालामजोबदों। नाथाय केमेराया खालि बाहेरावल' नङा, बरंस गोबांबार दखानदारफोरजों रायज्लायनायनिबो एक्टिंबो खेबदों। सैथो बाथ्राया बे जे ज्योतिया बे भिडिअखौ गावनि इउटुबाव आपल'ड होआखै, बरंस बे भिडिअखौ एडिट खालामनानै गावनि इनक्रिप्टेड फल्डाराव सेभ खालामनानै दोनदों, जेराव उनाव नायबिजिरग्रा एजेन्सिया बिनि लेपटपाव मोनदों। दा सोंथि सिखारो, सासे ट्रेभेल ब्लगारा बानारस थांनानै मानो बेबायदि नायबिजिरहैदोंमोन, पाब्लिकफोरनि नोजोराव थाखुमानानै दं? आरो बिनि रिपर्टआव बे क्लियार जे ज्योति मल्हत्राया बे एरियानि सेटेलाइट लकेसनखौ भेरिफिकेसन खालामदोंमोन, जेराव सिगाङाव हरनाय पाकिस्ताननि मेपआव सिनायनो हायो आरो बियो बे एरियायानो जेराव प्रधान मन्त्रिनि रैखाथि हान्जा थांलाय फैलाय खालामो। बेखौ नुनानै नायबिजिरग्रा एजेन्सिया एलार्ट जाबाय, मानो होनोब्ला बिनि ओंथिया बेबायदि जाबाय जे बानारसनि हान्थिनाया धार्मिक जात्रा नङामोन, बरंस बिनि मिशननि हिस्सासोमोन। नायबिजिरनायाव बेखौबो मिथिनो मोनदों जे ज्योतिया बानारसआव हान्थिनायनि सिगां दिल्लीयाव सासे सन्देहजनक बेक्तिजोंबो लोगो हमदोंमोन, जेराव नेपालनि लामाजों भारत फैदोंमोन। बेजों लोगोसे बे हटेलाव हरनै थादों आरो बिनि गेजेरजों मिशननि फाइनाल। फाइनाल प्लानखौ बुजायलायदोंमोन। बे मिटिंनि रेकर्डिंआ हटेल स्टाफनि गेजेरजों मोखाङाव फैदों, जेराव सानैखौबो लेपटपनि स्क्रिनआव घन्टा घन्टा नायनानै सरसा खालामलायनाय नुनो मोन्दों। ज्योतिया बिनि उनावनो बनारस थांनायनि थांखि लाबाय आरो बिनि थाखायनो ससियेल मिडियायाव धार्मिक जात्रानि बाहाना खालामबाय, जेन' रावबो सन्देह दाखालामथों। नायबिजिरनायनि उनाव बेबो क्लियार जाबाय जे ज्योति मल्हत्रानि इउटुबाव जेसेबांनाखि ट्रेभेल भिडिअफोर दं, बिनि गेजेराव माखासे भिडिअफ्रा बाहानाजोब। अरिजिनेल फुटेजखौ बियो माब्लाबाबो पाब्लिश खालामाखै। बे फुटेजखौ सिदा पाकिस्तानाव हरनाय जायोमोन आरो बे खामानिखौ टर नेटवर्कनि गेजेरजों मावनाय जायोमोन। यानि बियो बेबायदि इन्टारनेटनि हिस्सा, बेयावहाय पाब्लिकफ्रा सहैनो हाया। बियो सिगनेल एपखौ बाहायदों, चेट्स मिथाइ आरो मेल हरदों, जेराव हारसिं हारसिंनो डिलेट जायो। बेफोर गासिबो रेडिया प्रफेसनेल एजेन्टनावसो जायो, सोरबा सासे ट्रेभेल ब्लगारनियाव जाया। आरो बे बाथ्रायानो सरकारनि सिगाङाव बयनिख्रुइ देरसिन वार्निं गसंनानै थाबाय। बियो माब्रै सम्भब जाखो, सासे भारतनि महिलाया पाकिस्ताननि पुलिसजों थांनानै बेरायहैनो हालायनाय, फैफिननानै भारतनि सिल एलाका बर्डाराव थांबाय आरो पिएमनि कनस्टिटुएन्सियाव थांनानै गावनि मिशनखौ फुरा खालामनो सेस्था खालामहैबाय, नाथाय रावबो उदिसानो गैयामोन। आरो दा आइबि आरो आरएबि मोननैजों लोगो नांनानैहाय बिनि ट्रिपखौ दिरुनगासिनो दङ, मानो होनोब्ला बियो पाकिस्ताननि अनगायै नेपाल आरो चीननि एजेन्सिखौबो लोगो हमदों। बिनियावहाय जे पासपर्ट मोनदों, सासे फर्जि नामबो दंफायो आरो बियो बिनि नामावनो दस्रा आइडि बानायनानै बुकिं खालामदों। बे आइडिया दासिमबो एक्टिभ दङ आरो दा बिनि सायावनो नोजोर लाखिगासिनो दङ।